नुहुरबासो नामा बाल एसे लोङाबा खेबसेजों रायलायनो हायो एसे लोंनानै मोजां रायलायहैनांसिगोन ओरैनोबा गिलुबालु मालदारनि सा जाबाय सालाखौ गोदै गोदै रायलायथारनां जिबायदि देलायदों आंबो फाग्ला जाबा गयो एसे गोसगोस मोनदों फैबाय नोंखौ लांनो लुबैबाय बियो नोंखौ फसायबायनो मानसियालाय माबा साइस नांदेरनाय जाद्लाबायखो बोरै लानांगौ जाखो बेफोरबायदि हौवाखौलाय खौलुखौ नायनो हायामोन खौलुआसो हौवानि फाग्लि बेंगा नोंहा बेखौसो नायहोला फैनांगौ फसायमारबाय मानालायथि न' दङ आसान टाइप गारि दङ स्कर्पिय' मालाजों बुंफबजोबनाय जिराय मोनजागोन नोङो फसायमारबायनो फाग्ला आयो फसायबाय गाज्रि दा मोनसै फसायबाय जायो हौवाया जागथाखाय गारि गाखोनानै मोनजाबानो जायो आंहा नांगौबा उनाव गदाय लाफिनगोन हां दिनैनि थांबा हांसिनो बियो नोंजों दिनैनो दा ओइ बेंगा फाग्ला आं माला दिनैनो थांबानो होना आंखौ बें पार्टि लाना लांफै होनब्लासो थांगोन आं ओंखाम जाहरगौमोन आं दिनै नोंसोरखौ आहा उदै गाज्रि जायामोनबा अनला दाउ संदों आंनि फेभरेट अनला दाउजोंनो संदों फाग्ला दे जालांसै जोंहा माबा उदै बेग्रांलायनाय थांसै जाया मोनजाला दे उनाव दाउला खासि जाहोखा हौवा मोननायनि थाव थांसै बेंग्रा दाउला खासि जाहोखा फैफिनबा मिथिबाय थांसै हौवाया जेखि जायाहाय बेंग्रा थेंग्राबाबो अरजाथारा गारि दङ न' फाससानि दंखायो गाखो बेरायनानै मोनजाबाय थाबानो जाबाय